आं गासैखौबो खावलायहरनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन जोंनि आदाया गोमानाया 4 बोसोर जाबाय केरेलायाव थांनानै दासिमबो न'आव फैयाखै बियो नोंथांमोना बेखौ मोनोबा नैबे नाम्बाराव कल खालाय आरो बहुत गोजोननाय थागोन जों नागिरगासिनो दङ जोंनिनो आदा जायो असेंनि बे मानसिखौ नागिरगासिनो दं जोङो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं सोंलाव बयखौबो हरबाय दिननि बे गोदान भिडिअ राजिब दैमारिनि बिदा राजेश दैमारि लोगोफोर बे बिथाङा गोमानानै दं 4 बोसोर बारलांबाय केरेलायाव खामानि मावनो थाङोमोन ओमफ्राय बियो दासिमबो न'आव फैफिनाखै दा बेनि सोमोन्दै जों सावरायगोन आरो सासे गथ' गोनां बुरि मानसि गोमालायबाय हाबा जाखांनाय सासे गथ' गोनां 3 बोसोर 2 बोसोरनि गथ' गोनां बे सासे हिन्जाव मानसि गोमालायबाय बेनि भिडिअ गाबोन नङाबा सबनिया आङो थाबैनो आपल'ड खालामनो नाजागोन गिबियावनो जोंनि लाइमोनफोर जोंनि बिर जोहोलावफोर नोंथांमोना दुर्गा फुजा होननानै जानला मोनला लोंला जाला थालाबायनाङा अके लोगोफोर जायबा गोमादों बेनि मुङानो जाहैबाय राजेश दैमारि आरो बिथांनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय गलाघाट डिस्ट्रिक्ट आरो बिथांमोननि गामिया जाहैबाय दुर्गापुर लोगोफोर दुर्गापुर बे जाबाय गलाघाट डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दुर्गापुर होननाय मोनसे गामि आरोना बे गामिनि बे राजेश दैमारिया गोमानानै दं लोगोफोर 1 बोसोर 2 बोसोर नङा लोगोफोर बे मानसि गोमानाया 4 बोसोर बारलांखाबायानो अलरेडि 4 बोसोर बारलांखाबाय लोगोफोर बे खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला बे बिथाङा जायबा राजेश दैमारि बे गोमानाया 4 बोसोर बारलांबाय आरो बियो 4 बोसोरनि सिगां न'आव फैयोमोननो बे ओरैनो 5 मासजों खनसे बा 6 मासजों खनसे बेबायदि न'आव थांलाय फैलाय खालामोमोन आरोना नाथाय 4 बोसोर जाबाय दासिमबो जेबो खौरां गैया मा खालामदों मा खालामाखै थैखोना थांखो बबेयाव दं बबेयाव गैया बेनि सोमोन्दै जेबो खौरां हराखै आरो फनबो हराखै लोगोफोर बेनि थाखायनो बिथांमोननि न'खरनिफ्राय आंनाव मोनसे रिक्वेस्ट फैदों बिथांमोना आंखौ खावलायहरदों जे राजेश दैमारिनि मोनसे भिडिअ खालामनानै राजेश दैमारिया गोमानानै दं लोगोफोर ओरैबायदि माने लोगोफोर गोमानाय 4 बोसोर 5 बोसोर 7 बोसोर 10 बोसोर गाहाम गोमानाय दं लोगोफोर आसरित लोगोफोर बबेयाव मा जाखो मा खालामहैखो मा जाहैखो बेखौ जेबो खौरां गैया आरोना बिथांनि न'खरनि मानसिफोरा खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला बे राजेश दैमारिया केरेलायाव खामानि मावबाय दंमोन 4 बोसोर सिगां केरेलायावनो खामानि मावबाय दंमोन आरोना दा बबेयाव मावदों बबेयाव मावाखै जेबो खौरां गैया माने दाबो केरेलायाव दं जानो हागौ नोंथांमोना सोरबाफोर केरेलानिफ्राय आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना बे फट' नुनाय राजेश दैमारिखौ सिनायोब्ला थाबैनो बिथांमोननि नाम्बाराव फन खालामनानै फोरमायहर नैबे स्क्रिनाव नुनाय फन नाम्बारफोराव नोंथांमोना थाबैनो फोरमायहर लोगोफोर खौरां हर मा जाखो मा माखो थैखोना थांखो बिथांमोननि न'खरनिया जोबोर दुखु लोगोफोर सानफ्रामबो हांमासुरो बिथांनि बिमा जायबा राजेश दैमारिनि बिमा बिथाङा जोबोर दुखु सानफ्रामबो गाबो सानफ्रामबो मोदै हुगारो सानफ्रामबो मिजिं थियो सानफ्रामबो नेनानै थागासिनो दं आंनि फिसाज्लाया फैबाय नामा नै दा दुर्गा फुजा फैदों दुर्गा फुजानिबो गावनि फिसालाखौ फैदों साननानै बेनि बिमाया ओरैबायदि दुखु माने गावनि फिसालाखौ फैदों होननानै आरो बे जायबा गोमादों बे मानसिया अलरेडि 4 बोसोर बारलांखाबाय गोमानाया लोगोफोर नैबे नुबाय थानाया जाहैबाय राजेश दैमारि आरो नैबे नुबाय थानाय फट'आ जाहैबाय राजिब दैमारि बे राजेश दैमारिनि फंबाय बे राजिब दैमारिया बे बिथाङानो आंनो खौरांखौ फोरमायहरदोंमोन बे बिथाङा जायबा गोमादों बेनि फंबाय बे बिथाङा राजिब दैमारि बिनि नामा आरो बिनि बिदानि नामा जाहैबाय राजेश दैमारि दा बिथाङा आंनो खौरां हरदोंमोन दा बिथांनि नाम्बार होनाय दं बे फन नाम्बारफ्रा बिथांमोना जाहैबाय गलाघाट डिस्ट्रिक्टनि दुर्गापुर होननाय मोनसे गामिनि आरोना बिथांमोननि एरिया जाहैबाय धनसिरि होननाय बेबायदिनो गोबां मानसि गोमाना दं लोगोफोर गोबां मानसि गोमाना दं आंनाव भिडिअ खालामनो थाखाय गोबां रिक्वेस्ट फैयो बे सासेल नङा गोबां मानसि लोगोफोर जोंनि बे बर' सेंग्राफोरानो जा बर' बोराइफोरानो जा बर' हिन्जावफोरानो जा हाबा जाखांनाय हिन्जावफोरानो जा बा सिख्लाफोरानो जा बायदिसिना गोमानाय लायोबा बिथांमोना आसामनि बायहेरायाव दंहैयो जेरै केरेला मुम्बाइ चेन्नाइ बेंगलर कर्नाटका बा महाराष्ट्रफ्राव सोरबाफोर दंहैयोब्ला आरो जुदि नोंथांमोना बे बिथांखौ सिनायोब्ला बे राजेश दैमारिखौ सिनायोब्ला नोंथांमोना थाबैनो बिथांमोननि न'खराव फोरमायहरदो खौरां हरदो बिथांमोननि न'खरनिया जोबोर जेंनायाव दं लोगोफोर ओरैबायदि दुखु माने ओरैबायदि दुखु नांथावथाव नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ माबायदि दुखु नाङो बेबायदि मानसि गोमायोब्ला जुदि नोंथांमोननि न'खराव बेबायदि मानसि गोमायो अब्ला माबायदि दुखु नाङो बेनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ बेनि थाखायनो नोंथांमोन बे भिडिअखौ नोंथांमोना हागौमानि गासिनोबो शेयार खालाम लोगोफोर गासिबनोबो शेयार खालाम बे भिडिअखौ गासिबनोबो खना मोनहोजोबनांगोन बे भिडिअआ मेघालयावनो जा मणिपुरावनो जा त्रिपुरायावनो जा वेस्ट बेंगलावनो जा जेरावबो मोनहैजोबनांगोन बे भिडिअआ केरेलायावनो जा कर्नाटकआवनो जा बा बेंगलरावनो जा गासिबो मोनहैजोबनांगोन बे भिडिअआ अब्लासो बे जायबा राजेश दैमारि बेखौ मोननो हागोन लोगोफोर दा जियानो जादोंला लोगोफोर नोंथांमोना थाबैनो फोरमायहरदो बिथांमोननि फन नाम्बार दं बिथांमोननि न'खरनि फन नाम्बार दं बे फन नाम्बारफ्राव थाबैनो फोरमायहरदो लोगोफोर अके गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबनाय जाबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनाखै डिसलाइक खालामदो गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव अब्ला बाय बाय लोगोफोर बाय बाय